नंखायनो दाख्लै हम मिनिस्टारखौ आं थांनानै बुंदों जि एकर्डखौ नोंथांमोना गावनि गोसोजों लुबैनानै खालामबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामगोन ना खालामा होनना सोंहैदों आं जोंनि आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिखौ भारत सरकारा मानो गनायनो हाया बिराद स्टेबल टाइमाव जोंखौ रावबो आसिबो थुनो हाया दा होखारनायाथ' सिगिनायाथ' बादो रावबो आसिबो थुनो हाया दा जोंखौ जों बयबो सिनायना लानाया मोजां आरो बिथांनि जा एरियानि डाटा बिथांनि जा माने केरेक्टार बेनि सायाव जोङो बुंसोनांगौ दङ होननानै सानाखै आङो मोनसे खामानि मावनायनि उनाव बेखौ लोगो लोगो बावगारो आङो दिनैसिमबो जों नासयजादों सोबख'जादों आरो बासिजादों दिनै जे जों मोननांगौमोन मानसि बायदियै थांनानै थानो थाखाय गावनि सिमा गावनि रायजो गावनि नखर गावनि हादोर बेखिनिखौबो दिनै जोंनो होआखै नांगौबा राजखान्थि गारगोन किन्तु हारिनि जिनिसखौ खुनु ओरै ओरै जानायखौ आंबो सह्य खालामनाय नङा আপোনালোকৰ হাতত বেছি সময় নাই নিৰ্বাচনৰ আগতে আপোনালোকে যি আমাক কথা দিছে যি এছুৰেঞ্চ বা কমিটমেণ্ট দিছে এইটো পুৰা কৰিব লাগে राजखान्थिया गिदिर जिनिस नङा पावारा गिदिर जिनिस नङा उइदाउट पावार जुदि जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै एसेबां इउनिभार्सिटि लाबोनो हाबायबा एसेबां NIT लाबोनो हाबायबा मेडिकेल कलेज लाबोनो हाबायबा आरो कन्स्टिटिउसनेल बाथ्रा रायलायबाय थादों कुनु कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट गैया बे एकर्डआव होननानै आर्टिकेल 280 नि एमेन्डमेन्ट जागोन UPPL फोरा मा मावदों बिसोर खुगायाव बिराद मावबाय बिथांमोना खुगायाव इउनिभार्सिटि गायसनबाय बिटिसिआव बिथांमोना खुगायाव गोबां सेंग्रा सिख्लानो साख्रि होबाय बिथांमोना खुगायाव लामा दालां बानायबाय नाथाय बेयाव बिथांमोना एग्जाम्पल होनो हाया एग्जाम्पल हो नोंसोर बबेखौ मावदों बिसोर लासिं बिसोर दुखु नांथाव गावनि आथिङाव रुवाजों दानथ'नाय खामानि जादों जायाखैब्लाय असे खोथा बुंबा दाय जायो बिराद दुखु नांथाव बेखायनो रायजोफोर थगाय जानायनि बोथोरा जुगा बारलांबाय मालायाबो थगायो गावनि बिदा फंबाय थगायगासिनो दाबोनो थगाय जानायनि बोथोर जुगा बारलांबाय रायजो बेखायनो मेलेमजों सानदो मेगन थाइनै नायदो बबे सान बबे हर बबे अमाबैसा बबे पुर्निमा नाथाय बिराद दुखु नांथाव जोंनि मानसिनि साननाय हनायनि गोहोआ जेरैबायदि जानांगौमोन जायनि जाहोनाव सोरबा जुदि बुङोब्ला नै दानिया अखाफोरा फाथालपुरिनिफ्रायसो ओंखारोनो साना सोनाबनिफ्रायसो ओंखारा जाबायनोलै सानजाहा हाबलाङोनो नंगौबो गोनै सासे जै नंगौ होनबाय नंगौ होनग्रा मेरला जोंनि बर' हारि हिसाबै जोबोद दुखु गोनां बिथांमोना गोसो गोरबोजों हारिनि जुदि खामानि मावदोंब्ला मिडियायाव बुखियाबाबो जायो जाय मानसिया हारिनि खामानि मावो बियो गोसो गोरबोजों सिक्रेट सुपारस्टार बायदि बिसोर सिरि सिरि खामानि मावबाय थायो बिथांमोना सानफ्रोमबो गावसोरसो हारिनि थाखाय A to Z मावबाय होननाय बायदि बुंनानै लानो नागिरो जाहिर खालामनो नागिरो बेजों हारिया मालाबाबो डेभेलप जानाय नङा दिनै आं खावलायदों प्रहलाद ब्रह्म बिथांखौबो कास्टमार जितु नोंथांजों थायो एसे बिथांखौ बादा होनो बिथाङा जितु दासो माने गोदानै संसार जाहांदों बिथाङा मोनसे मोजां संसार दङ गतिके दानो माने बिथांखौ बाथौ खेराइ रिजर्टआव लांनानै बहाबा गौराङाव लांनानै लोंहोजाहो खालामनानै दा जों खोनानो मोनदों गोबां माने लाइमोनफोरा जोंनि बर' नोंथांमोना गोहो दंबा जेलाव थानाय NDP आदामोनखौ गोहो दङब्ला जोंनि NDP आदामोन दिनै सुक्ति जानानै फैनाय NDP आदामोननो साख्रि हो गोहो दङबा बिथांमोननो रिहेबिलिटेसनखौ हो गोहो दङबा मार्टियार दिल्लीनो बिथांमोनखौ साख्रि हो प्रमद बर' बिथाङाहाय थांनाय बावैसो सिगां एक मास सिगां जोंनि सुजित नार्जारी मार्टियार सुजित नार्जारीनि बिफा आयंआ जेब्ला थैयो श्राद्ध दिनाव जोंनि प्रमद बर' सारा थांदोंमोन रायजो राजा एरियानि ओनसोलनि रायजो राजानि सिगाङाव मोनसे खोथा होबोदोंमोन जोंनि मानगोनां प्रमद बर' साराहाय जे सुजित नार्जारीनि न'खरावहाय दासिमबो साख्रि मावनो हानाय आदा सुजितनि बियानै एबा बियानै दङ बिथांमोननो साख्रि होगोन होनना गामिनि सुजित नार्जारी आयंनि बिफानि श्राद्ध दिनाव गामिनि रायजो राजानि सिगाङाव बुंबोदोंमोन दिनै आं सोंनो सानदों नोंथांनि साख्रि होनायनि बाथ्राया बहा थांखो सुजित नार्जारी आदानि मुङावहाय सुजित नार्जारी आदानि गामियावहाय मार्टियार पार्क बानायनो होनना बिथाङा फाउन्डेसन स्टन गायनानै फैदोंमोन नोंथांमोननि खामानिया बोरै गोहो दंबा बेफोरखौ माव जोंखौ बुस्लायस्लाय जोंखौ जेलाव सोनो सेस्था खालामस्लायस्लाय गोहो दंबा रायजो राजाया जेखौ लुगैयो मोजां खामानि माव दिनै बिथांमोनहा बुंदोंमोन दिनै जोंनि बर' रायजो राजाया अन्थाइ दैखावनानै जानांला बन फानना जानांला दिनै ज' मावना जानांला बिटिआर गभर्नमेन्टआवहाय UPPL सालायनाय लोगो लोगोनो साफ्रोमबो न'खर न'खर MA पास BA पास बिथांमोना साख्रि मोनजोबनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय जों दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जों मोनसे प्रश्न खालामनो नागिरदों नोंथांनि इलेक्सननि सिगां मोजां मोजां बाथ्रा बुंनाया बहा गोमालांजोबखो NDPजों मोनसे एनादार एकर्ड जानायखौ हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म BPF आ लुबैयामोन मानो लुबैया लुबैयिनि आन्दोआव मा दङ NDPजों एकर्ड जाबा हाग्रामाया मा खहा जागोन चन्दन ब्रह्मआ मा खहा जागोन
प्रमद बर'आ मा खहा जागोन सोरबा XYZ मा खहा जागोन NDP हारिनि थाखाय नाङाखैमोन नामा NDP हारिनि थाखाय नांदोंमोन मोजांखौ नों बुंगोन गाज्रिखौ नों गावनि होननानै बुङा गावनि दाय होननानै बुङा बे केरेक्टारा मोजां नङा